Jahat ini amjong hanglo kate nih ya. Hello लोगोफोर आंनि गोदान YouTube रिएक्शनाव फिन खनसे बयखौबो बरायहरनाय थाबाय मोनाबिलिनि भिडिअ माने दा जाहा आमजोंहाय फैदो आधार कार्ड नांगौनो माने रेशन कार्डआव न'आव फैदो माने आं भेरिफिकेसन दङ गेट लाखिनानै दङ दा माने नोंसोरो नायलांबाय थादो आंनि भिडिअखौ साव जानि जाहा बिमा फिसा साव जादो जाहानि मायाखौ मोनदो माने जाखां लोंखां दा थांनो ओंखारबाय माने जाहा आमजंगायाव माने नै जि मोजां न'खौ साजायदो माने रं कालारजों साजायदो Muna tayo ang tanggas na mo. Video uji jalan hai.